गोनां दिनैनि बे रंसारि बाथौ बर' खाथिनि बर' गोसोखां जौस्रां फुंगा शिवरात्रि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथाय बारजागिरि फुंबिलि खरामारा लाइमोन आफाद बेनि जोहै फैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो फारसेजों नोंथांमोननि जायगानिनो माइकेल बर' बिथांनि हेफाजाबैनो फैदों फारसेजों फैनाय नङा खाम दामब्लानो अखा खोरोमब्लाबो माबा खाम दामनाय बायदि मोनग्रा जादों जोंना गोसोआ बेफोरबायदि बोरैबा माथिबा दं होनब्लानो गुलाब मावखायो दा बेफोरबायदि फैयै फैयै खरामारासिम सफैबाय जेरै सोलिदों बेफोरबायदि गोजोननाय थाबाय नाथाय आंहा मोनसे खोथा गोजोननाया बोरैबा गिलुं गिलुंबो मोनदों आंनि हिन्जावखौ लानानै ओरैबायदि गिलुं गिलुं मोनदों मानो होनब्ला दाखालिसो खथ'र जादों बे हासरायाव फांसन गानो फैदोंमोन आंबो गानो फैयाखैमोन नायनोसो फैदोंमोन ओइदिनखालि बैसागनि 12 थारिख दा बेफोरबायदियावनो हमनानै लादो जेराव जाबादि मालाय रंजाफुदों बाजाफुदों जोंहा नायग्राया नायदों खुन्था गोबा गोबा सोरबा सियाराव जिरायनो मोननाया मोनदों सोरबा सियाराव जिरायनो मोनैया गसंबायनानै नायदों सोरबा हान्थु रुवायनायफोरा हान्थु हमै हमै नायदों गुबुनजों दाजाथों आंनि गोसो थोनाया मालायदो जादाथों आंनि गोसो थोनाया होनलायलायदों बादेसे मोजां मोजां मेथाइ बेफोरबादि समाव जाबादि बारहुंखाया हौ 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 फैना होबाय इसोर रावबो जेबो गैया इसोर हाखु दाखुनो बे हलनि बे फैसालिनि गासैबो थुम्बुरखौ बिरखार होनानै बे दिरुङा जेरै थायो बेयाव हाबायाव रङिन पेपार सिथाबनाय बायदिल' सिथाबनानै थादों इसोर आरो खारनायावथ' खारनाय मा जालांदोंथाय जेबोखौनो बुजिला जाय गासिनो खुग्लुबजादों गासिन जालांदों सोरनि सेन्देल थालांदों सोरनि लंपेन्ट थालांदों सोरनि दख'ना थालांदों नङा दख'ना थालाखै दे थारमाने आथुरा मुंफ्लांदों जुमग्राया थालांदोंमोन सेन्देलाथ' आमदानि थाङै खारै आंबो ग्रोब 3थासो समाव न' मोनहैबाय जेब्ला न' मोनहैयो हिन्जावाथ' दरखौ ग्रेट सुंथाना दोनदों जेब्ला दरखौ ग्रेट सुंथाना दोनो अब्ला लासै फोजोबो बाबु मा मेंनायबो दं बाबु मा सिखारदोलै बाबु मा सिखाराबो रावबो होआ सिखानाथ' गोजाननि खोथा रावखौबो होखाया जेब्ला आंनियाबो थुलारासि नालाय जिबौ दन्दानि रागा दंखायो जेराव बाबु मा मा होननासो बुंहरबाय बिबो मिथिखादों आन्दासाव बे 3:30 गाहामाव सोर हौवाया बबे फैनानै बिसिखौ फोजाफैयो सेस जाबादि दावराव नोंहालाय बाबु मा आं मेंनानै फैदों दरखौल' खेंथारदो होनना बुंबाय मा दरखार होनदों नारखेंना हाब गुन्दा दाउला होनना बुंबाय सेसानो जाखाबाय मानो होनना बुङोब्ला हिन्जावफोरनि खामानिया हौवाफोरनिख्रुइ मोनसे बारानो बबे मोनसेया बाराथाय हौवाफोरनिख्रुइ हिन्जावफोरनिया मोनसे बारा ओरैबादि बारा समान खामानिखौ मावलायलायबाय थायो फुङाव दर खेवनायाबो हिन्जावनि दर सुंनायाबो उन्दुजासिम हिन्जावनि बेयावनो मोनसे बारा जाहैदों ओंखायनो हिन्जावा बारा रागा जायो
जायखि टाइमाव दर खेंना होनो बायो बेफोरबायदि खोमा आंबो उनावसो बुजिदों मोथो मोथो सिरि सिरिनो जेन तेन दरजाया खेंना होबाय आंबो मोथो मोथो उन्दुहैबाय मेंनायजों जाबजों बारहुंखानि खारनाय इसोर बबेबा बिफां बायसिनगौबा थिं जाबसिनगौबा सानै सानै न' मोनफैनाय बेनिफ्राय सोरांबाय जेब्ला सोराङो सोरांनाय लोगो लोगो हिन्जावाथ' आरो दरखौ खेबसे खेवबावनांबाय हासिब सिबबाय मेगना नायनो हाया खोमाया थोंग्रै दंखायदे आंनाबो बिमानि खर'आ बिमानि फिसाया दाउलाया थोआखै थोआखै अस्लि अस्लि खोथाल' बुंबाय थाबाय मा जाखोथाय आं जेबोखौनो फात्ताखौ मोनाखिसै नांबावगौ नांबावगौ जेबो बुजियाखिसै उनाव थानो हाथारै जेनथेन बुंहरनायसै आं मुब्रु मुसिनो बै नोंहा मा जादोंलै हा नोंहा मा जादों जायाखै दाउला जायाखै बैसां सिङाव नाय बै बैसां सिङाव नाय बै बैसां सिङाव नाय होनना बुङो बैसां सिङावलाय मा थानो हा थागोन बस्था गिजि आथिं बुग्रा थागोन होनना बुंबाय नाय दाउला बैसां सिङाव नाय आइ बैसां सिङावलाय मा थामारगोनलै सानबाय आं जेन थेन बाख्लायनो नायबाय हिन्जावनो कारेक्ट मार ताने हराव खारबो खारसि सोरनिबा सेन्देलखौ गाननांगौ सोरनिबा सेन्देल गानदों हौवानि खबसे हिन्जावनि खबसे सेन्देलखौ गानदां बेफोरबायदि हिन्जावजों रायजायाबा मा जानोसै बेलाय बेफोरबायदि जादों आंनि घटनाया अब्लाबो जेन थेन दिनै गाखोथारबाय मान्दार बिबारालाय मान्दार बिबारालाय सिरिलांबायाखै आवजार बिलाइयालाय सिरिलायबाय मान्दार बिबारालाय सिरिलांबायाखै आवजार बिलाइयालाय खिलिलांबाय फिननाय हरगोन होनना बैसागो बोथोरा बारग'लांबायाखै फिननाया माथो गैया फिननाय हरगोन होनना बैसागो बोथोरा बारग'लांबायाखै फिननाया माथो गैया मान्दार बिबारालाय सिरिलांबायाखै आवजार बिलाइयालाय खिलिलांबाय ना सोरजोंबासो गोसो जाबाय ना सोरखौबासो गोसो जाबाय ना सोरजोंबासो गोसो जाबाय मान्दार बिबारालाय सिरिलांबायाखै आवजार बिलाइयालाय धोरोमलायबाय kona mani loak bari kona mani lo injer kona mani loak bari kona mani lo hello hello jeng haba jayula
हेलौ हेलौ जों जुलि जायोमोन लेंग्रा हौवाखौसो मोनथारगोननो बेंगा हौवाखौसो मोनथारगोननो लेंग्रा हौवाखौसो मोनथारगोननो बेंगा हौवाखौसो मोनथारगोननो आवजार बिलाइयालाय सिरिलांबाय बिबारा सिरिलांबाय खोथा होगोन होनना बैसागो बोथोरा बारग'लांबाय फिननाया दाबो गैया खोथा होगोन होनना बैसागो बोथोरा बारग'लांबाय फिननाया दाबो गैया फिननाया दाबो गैया